हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय एलपि सेक्सननि क्लास 4नि। बेयो जाहैबाय साबजेक्टआ जोंनि आबहावा, माने इनभाइरमेन्टेल स्टाडिस एबा इनभाइरमेन्टेल साइन्स, जोंनि आबहावा आयदानि। बेयो फरा 4 मैगं थाइगंनि बागान। दा बेनि जेसेबां सोंनाय फिननाय दङ बेखौ होनो लाबोनाय जादों। फराखौ नायनोबा खनसे नैखौ नायनो हागोन। नै फराया जाहैबाय नैबे जोंनि आबहावा बिजाबनि फरा 4 मैगं थाइगंनि बागान। दा बेनि सोंनाय फिननाया नै बाहाय दङ, नै गासिबो बाहाय दंजोबखायो। लास्टाव नाय, फरा बिजाबखौबो लानानै ला, बेनिफ्राय नायदो बारा गैया, 1 2 3 4 5, बेनिनो नैया गेबें एबा गोरोन्थि सायख'नायल', माखासेया 1 निफ्राय 3 4 5आ लिरथारनांगोन आरो। दा बेखौ नायदो, नै बेवहाय 1 नाम्बाराव सोंनाय दङ, नै सुंद'यै फिन हो उन सोलोंनिया बाहाय दङ। नै बेलाय सुंद'यै फिन हो उन सोलोंनि। मोननै रोखोम गोथाङै जानाय मैगंनि मुं लिर होनदों। गोबांथार दङ बिजाबावबो आरो नोंसोरनि न'आवबो सोंना लानो हागोन। बे गोथाङै मा जाजायो। आं बेवहाय लिरदों गाजर आरो मुला। बेनि अनगायैबो गोबां गोथाङै जाग्रा ओंख्रि जाग्राफोर दङ। फिथाइबाबो जायो, बेदर थाग्राबाबो जायो, बिलाइबाबो जायो। जेरैजाय कफिखौबो, बान्दा कफिखौ जोङो बिलाइ गोथाङै जानो हायो। बेनिफ्राय आरोबाव गोबां दंबावो। थाइबें जानो हायो, मैदुफुल जानो हायो, ओंख्रिबो जायो आरो गोथाङैबो जानो हायो। गाजर आरो मुला बेफोरखौबो गोथाङै जानो हायो। दुन्दिया गोथाङै जानो हायो। दा बेबायदिनो गोबां दङ जायफोरखौ खाजि जायो बेफोरो। नैथिखौ मोननै रोखोम दैज्लां बोथोराव जानाय मैगंनि मुं लिर होनदों। दैज्लां बोथोराव हथात जोङो गोलोम बोथोराव मैगं मोननाय मा दङ बेखौ नायदो। मैथा आरो आं फोरला होदों। फोरला माने बियो बहल। बेनि गेजेराव जोङो फोरलानि जायगायाव सबाय बिमाबो लिरनो हागोन। आरोबाव जोङो मा लिरनो हाबावो, दा जोगोनार खुमब्रा लिरनो हागोन, जोगोनार लिरनो हागोन। बेनिफ्राय आरोबाव जोङो पटल, दाबायदियाव मोनो, पटल लिरनो हागोन। गोखा उदासि लिरनो हागोन, गोखा एबा उदासि, बेफोरबायदि गोबांथार दङ। जिंखा, निलाजि, बेफोर गोबां दङ, बेखौ लिरनो हागोन। रोखोमनि मेसें बोथोराव जानाय मैगंनि मुं लिर होनदों। मेसेङावथ' जोंना जोबनो गैयै मैगं थायो। बाहाय आं लिरदों कफि आरो आलुल', मोननैल' बिनायखाय बेयाव गोबां लिरनो हागोन। गाजर, मुला, लाइ, लाफा, बेफोर गासैबो जोंना मेसेङाव जायो। सबाइ हारिनि आबाद मोननै मुं लिर होनदों। सबाइ हारिनि आबादा जोंना बिजाबाव मख'नाय गोबां दंखायो, बेखौबो लिरनो हागोन। आरो नङाबा जेसेबां बेगरनि जायो, जेरै जाय सबाइ आरो बेनिफ्राय दालि, बेनिफ्राय मुगु दालि, मुसुर दालि, बेफोर गासिबो बेफोरखौ सबाइ हारियाव खोख्लैनाय जादों। बिजाबाव नाय। थाव हारिनि आबाद फसल मोननैनि मुं लिर होनदों। नाम्बारा जायनि बेगरफोरजों फिथाइफोरजों थाव दिहुननाय जायो, बेफोरखौ थाव हारिनि आबाद होनना बुंनाय जायो। जेरैजाय बेसर, सिबिं दङ, बेसर दङ, आरो बेनिफ्राय गोबां बिजाबाव दंबावो। नाय। नाम्बार माइ हारिनि फसल मोननैनि बुंदों। आसु माइ, माइसालि माइ, माइब्रा माइ, जोसा माइ गोबां दङ, लिरनो हागोन। मोननै लिरदों, आसु माइ आरो माइसालि माइ। मस्ला हारिनि फसल मोननैनि मुं लिर होनदों। बेवहाय सामब्राम दङ, दुन्दिया लिरदों आङो मोननै। हाइजें लिरनो हागोन। आरो गोबांथार मस्ला हारिनि, जेरैजाय जोंना सामब्रामानो गोजा गुफुर थागोन, एलान्सि, बेनिफ्राय गंगार मस्ला, बेनिफ्राय आरो मा होनदोंमोन, गलमरिस एबा बानलु दुलुरा, गलमरिस गोसा, बेफोरो गासैबो बे जोङो मस्ला हारिनि जेराव होयो बेफोरखौ लिरनो हागोन। रोखोमनि आबाद आइजेंनि मुं लिर होनदों। आबाद मावनायाव बाहायनाय आइजेंफोरनि मुं लिर होनदों। खदाल आरो खासि लिरबाय। जेसेबां जोङो आबाद मावनायाव आइजें आइला बाहायो, हासिनि, मै, बेदा, बेफोर गासिबो बाहायजोबनो हागोन। दाना 2 नाम्बाराव दंमोन थारना गोरोन्थि। बिनि सोंनायखौ आं लिरफानाय जायाखै। 2 नाम्बाराव बिजाबावनि सोंनायखौ नाय। थारना गोरोन्थिया सेथि खनिया थार, नैथि खनिया गोरोन्थि जागोन, आरो गनियाबो गोरोन्थि, घनिया थार, आरो अङआबो थार। लास्ट 3 नाम्बाराव दङ माइ आबाद मावनोब्ला जों मा खालामनांगौ। माइ आबाद मावनो थाखाय गिबियाव हाखौ मोजाङै नांगोल एबा ट्रेक्टरजों हालेवना खोथिया फोयो, आरो गायगोन जायगाखौबो मोजाङै हालेवनानै आलि खोनानै लायो, आरो खोथियाया जेब्ला गायनो थियारि जायो अब्ला फुनानै माइखौ गायफिननाय जायो। आरो बे आबादखौ मावनो थाखाय थोजासे दै नांगौ जायो। दा बेखौ लाबानो जथेस्थ'। थाखो 4नि थाखाय स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन आरो लिरख'नो हागोन गासैखौबो दलद नायनानै। 4 नाम्बार 4आव मा राहाजों आबादथिलियाव दै जगायनाय जायो बेखौबो होनदों। मारै दै सोनो हायो होनदों। दैमा एबा फुख्रिनिफ्राय दंग' जावना लांनानै दै सोहैनो हायो मोनसे। ओमफ्रायो मोब्लिब एबा थावनि पाम्पजों, मेसिनजों, जाय कारेन्टजोंबो जानो हागौ, थावजोंबो जानो हागौ, मेसिन बाहायनानै आबादाव दै सारनाय जायो। स्क्रिनशट खालामदो, लिरदो। 4 नाम्बार 5 नाम्बार गुसु बाख्रिया मा होनदों। बे फ्रिजार गुसु बाख्रिया मा? गुसु बाख्रियाव मा आदार मुवा दोननाय जायो आरो मानो दोननाय जायो होनदों। नायदो। गुसु बाख्रिया जादों मोब्लिबनि गेजेरजों मुवा बेसादखौ गोबाव समसिम दोननो हाग्रा दाजेम।
बेयाव मैगं थाइगं फिथाइ सामथाइफोरखौ गोबाव सम मोजाङै लाखिनो थाखाय दोननाय जायो होनदों। दा बे बिजाबावबो दंखायो आरो बेखौ गावबा गावबो लिरनो हागोन गोसोबादि। दा बेखिनि बेखौ स्क्रिनशट खालामदो लिरदो आरो बेनिफ्राय उननि फराफोरखौ उननि आयदाफोरखौ मोनगोन आरो सिगाङाव लाखांनायफोरखौ गोबां आयदा आरो मा चेप्टारफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्ट थाखो 4नि बेयाव थांनानै नायनो हागोन। थाखो 5 जुदि नोंथाङा थाखो 5निबो प्लेलिस्ट दङ बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। एसेनोसै गोजोन्थों।